जोब्बाय जेबो जाला दा बेखौ बानायनांगौआ डिसप्ले उरगैया माबायावसो अरिजिनेलाथ' गुवाहाटियावसो थांनांगौनो ओमफ्राय 11,000 जाहैदों बानायगोनानो 11,000 ओमफ्राय बेखौनो बानायग्राया होनगासिनो आरोना दा बानायसै होननानैहाय गोदान लादो होननानैहाय बुंगासिनो आरो दा नांथारगौना ओमफ्राय बे मबाइलखौबो नांगौ जायो ओमफ्राय माला बानायनो हागोन बेखौ मिथिया दानो फैथ'नाय नङानो जिनिसा जायगायाव गुवाहाटियावथ' थांनाय नङा जोङो बेखौ बानायनो थाखाय ओमफ्राय जायगायाव बै दखानदारा लाबोगोन होनना बुंदों आरो दा माला लाबोनो हागोन बेखौ मिथिया बेखायनो उपाय गैया मबाइलखौथ' नांगौ जाहैबाय आंहा गैया एक्सट्राबो गैखाया आलदा ओमफ्राय बे मबाइलखौबो नांगौ गोजामखौबो बेयावबो मेरला इम्परटेन्ट बुस्थु दंना ओंखायनो बेखौ बानायथारनांगोन उपाय गैया आङो बियो अरिजिनेल नङाबाबो 8,000सो लागोन होननानै बुंदों अरिजिनेलाथ' 11,000 होनना बुंदोंनो ओमफ्राय अरिजिनेल नङाबाबो 8,000सो लागोन होनना बुंदों आरो उपाय गैया बानायनांगौ जाहैबाय दा बेखायनो आङो जेबो ब्लगबो बानायनो हायाखै जेबो रिप्लाइबो हरनो हायाखै आङो जेबो ब्लगबो बानायनो हायाखै दा बेखौनो उपाय गैया लायनो होननानैहाय थांनो नागिरगासिनो दं फैसाबो गैया आंहा बुरजानि लानोबो ओमफ्रायहाय लाबाबो आङो मोनोबा EMI आवसो लानो नागिरदोंमोन आरो फुरा गैया बेखौ बानायनायाव थांगोन आरो बायनायावबो एफा दामि बायनो हानाय नङा आरो मोनोबाथ' EMI आव मोनोबा लागौमोन नायनोसै मोनो ना मोना दा क'क्राझारावहाय नायनोसै रायजोफोर बेफोरो मानि थाखाय जादों एसे नै मानि थाखाय जादों नै बेयो आं आखाइयाव बे फिसालाखौ फाहामनानै लादोंमोन फारसेजों ओमफ्राय फारसेजों मबाइलखौ नायदोंमोन आरोना माने मानि थाखाय मबाइलखौ नायदोंमोन होननानै बुंबा नोंथांमोना भिडिअखौ नायो नालाय ओमफ्रायहाय साबसक्राइब खालामा बेखायनो आंना साबसक्राइबारा बारायगोन ना बारायदिया होननानै फारसे आखाइजों नायदोंमोन आरो आङो ओमफ्राय बेयावनो गैया फिसालाया माला सिख'नानै जुलदुम खोलैबाय सेस बेखायनो अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो बयबो नायसाय मबाइल बायगुलायबाय जालायला नै सेस दा नायनोसै मा मबाइल लानाय जायो ओरैनोथ' आङो नैबे फनखौ लानायनिफ्राय आलदाखौ सुखुवाखै माने पिक्सेलमोन बियो गुगोल पिक्सेल ओमफ्राय बेखौनो लानो मोजां मोनो खिन्थु गैयाना बेयाव बे पिक्सेलाहाय गुगोल पिक्सेला अनलाइनावसो लाखानायमोन बेबो ओमफ्राय अनलाइनाव आंहा दा बिहरनो माने टाइम गैया गोबाव लायोना जोंनिसिम सफैनो ओंखायनो दखानावनो नायनोसै होननानैहाय आङो बेखौनो नायनोसै आरो दा नायनोसै माखौ लानाय जामारो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो माखौ लानाय जायो आङो माबाखौ मा होनो मबाइल गोदानखौ लाबासो दा भिडिअखौबो आपल'ड खालामनो हागोन बेखौहाय दा खालामथ'नो हानाय नङा आरो नायनोसै दा माखौ लानाय जायो ओरैनोथ' आङो सिगांनिफ्राय सेमसांखौनो लायो ओमफ्राय दस्राखौ लाफेरनाय जायाखै ओमफ्राय नैबे पिक्सेलनि अनगायै आङो रेडमि सेमसांखौनो नायगोन आरो पिक्सेलखौथ' मोनखानाय नङा पिक्सेलथ' गैखाया जाहैबाय बे माबाखौनो नायनोसै मा होनो सेमसांखौनो दा आङो नैबे भिडिअ खालामबाय थानाया बाबानिसो बियो बाबाजोंसो खालामगासिनो आङो होमबा थबाय थादो नै आङो दा दङ गारियावनो ओइ फिसालायाबो दङ बेखौबो लाबोफानांबाय रावबो गैया न'आवबो लाखिनो मादैजों माम जानानै दं नै बेहा नायगोन माबायदि फैनांदों न'नि ड्रेसखौ गाननानै फैनांबाय साननै जाबाय आंनि मबाइला बायनाया खिन्थु ओमफ्राय दा फैनो ना फैया साननानैहाय जायगायावबो मोनगोन नामा सानदोंमोन बेखायनो फैनाय जायाखैमोन आरो थांनो नागिरनाय जायाखैमोन बेयावनो लाबोगोन नामा साननानैहाय गैया दा लाबोनो हानाय नङा खोमा बियो ओंखायनो थांसै जोङो नायनोसै
दुखुनांथाव फैसा गैजाया EMI आवसो लानांगोन लाबाबो उफाय गैया लानांसिगोन आरो आङो नायजाय बेथ' जानांगोन ना जाला जाबाबो टाइम दङ नै मबाइल गोदाना बेनो Oppo Reno 10 Pro 5G बेखौ लाबाय आङो नै कालारा माबाबो दंखायोमोन बेक कभार बे ट्रेन्सपारेन्ट मा कालार होनांगौथाय बेखौ हा माजेन्टा मा कालार बेलाय बारा मिथिला मा लाइट पार्पल होननांगौ ना मानांगौ जाखो बे थायोना कालारा पार्पल ग्लसि पार्पल नै कालारा बेनो नायनोसै माबायदि गिलायलांबायहाय आङो बायजानानै मबाइलखौनो दांनो बायबाबो जानो हाखु दाखु बेखौ लानायावबो थारमाने खेरें मेरें जाजोब्बाय फिसालायाबो माबाबायना मोनाबायना ओमफ्राय नै बेयावहाय बे सायावहाय माने माबा ग्लास होनो थिनदोंमोन आरोना मा ग्लास होनदोंमोनथाय ओमफ्रायहाय बेखौ होनायाव एसे टाइम लागोन 10-15 मिनिटसो टाइम लागोन होनना बुंदोंमोन आरो थारमाने बे ग्लासखौ होयोबा माबाया डिसप्लेया गाज्रिया जाहैदों डिसप्लेया बाया आरोना बायबाबो बे बांद्राय माबा गोलैबाबो माने सानि ओरैनो ग्लासा बायगोन थेवबो डिसप्लेया गाज्रि जानाय नङा आरो बेखौ होयोबा ओमफ्राय टाइम मोनासै होनोनो हाखु दाखु एबार थांबा नेक्स्टआव थांबा होबोनोसै होननानैहाय होआसै नङाबाथ' जै डिसप्ले बायबाय बेना 15,000 होनना बुङो आरो ओंखायनो होनांगोन उफाय गैया उनाव आरो बायबावोबा आरोबाव रासिन खरसासो दा बाहायनोसै बेखौ नायनायसै बाहायनानै होमबा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै रायजोफोर आङो बे मबाइल गैयैनि थाखायनो आङो भिडिअबो आपल'ड खालामनो हायाखैमोन भिडिअबो खालामनो हायाखैमोन आरोना नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो अननानै आंना मबाइल बायजाबाय दा होमबा आङो दोनथ'नोसै एसेयावनो बाय बाय थेंक इउ फर वाचिं